बबे मोनसेखौ जानोसै जाबाय नै दै बारदों नै दै बाइकआ नै गलांबायमोन स' हेल' गाइस दिनैनि भिडिअफ्राव टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिथिबाय जानो हागौ आरोना मानो होनबा दिनै सासे लोगोनि हाबा जानो थांगासिनो दं आरोना गाइस ओमफ्राय गाइस नै बियो जोंनि नोलोबारि स्कुल आरोना नै बे जोंनि नोलोबारि स्कुल आरोना नै नायदो ओमफ्राय आङो थांबाय दं आरोना लोगो सानै दं आरोना बिसोरखौ लानानै ओमफ्राय हाबायाव थांसै आरोना डाइरेक्ट मा जाफैबावनो आसोलफोर अबेबा सहैबाय नै जियाथल एखेबारे आफांना खर'आव सहैबाय गैला दिनै थांनो रोंला न'आव थांनो रोंला हाबायाव जेन थेन मोनफैबाय नै गाइस लामा आन्दायनानै दा नै मोनफैबाय आरोना नै गेटआव दा माने दा सिङाव हाबलांसै आरोना माने माबायदि साजायदों नायदो आरोना गाइस नै भिडिअखौ नायलांजोबदो आरोना फुल स्किप खालायालासिनो फोरोंबाय थादो नोङो 100 थाइसे दंना गैया 100 थाइसे होनानै फोरोंलाय 150 थाखा माबायदि होनांगौ बेखौ फोरों होनदो हाबानि गिफ्ट होनाया 100 थाइसे होना फैनांगौ नोंबो थांफ्रा हैयोबालाय जों रेस्ट लाना थांगोन दे गय जादो थांसै साथाम मन्दिर ओमफ्राय गाइस नै बियो ओंखाम जाग्रा आरोना ओमफ्राय जों ओंखाम जाना लागोनसै आरोना गाइस नायलांबाय थादो आरोना ओंखाम जाग्राफोरा नै बबे मोनसेखौ जानोसै जाबाय नै दहाय लामा आन्दायनाया दासो जादों नै जादे जा मन्थ्रि दै बारदों नै दै बाइकआ हाबसैबाय थायो खेलाय नै एखेबारे ग्रंथार जाजोब्बाय माथो आंखौ नुसिलाय नोंखौ नुयो ब्रह्मपुत्र सोरथो फन हरखोब्रा आइ मिथिखाथारदोंमोन हेल' गाखोलांगोन नै इधर जाओ मनसिया सल्ट बारसोमलाय गोथौथारनाखै नै गोथौ नै गलांबायमोन